everyone, welcome my Salo RM YouTube channel. Now गासिबो बे हाथाइ सालायाव सालो RM YouTube channel बयखौबो बरायनाय जाबाय। जोङो दिनैहाय मोनसे बे बिटानि सिङावहाय मोनसे प्रग्राम माबा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दं। मा होनोमोनलाय बेखौ? International Knowledge Festival. औ बे फार्स्ट इन्टारनेशनेल फेस्टिभेलाव जों थांनो नागिरदों आरोना। नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट दंब्ला नायलांफादो मा होनो। Now dia मोनफैबाय न' जायगाखौ नुबाय आरोना नोंथांमोनाबो नायलांफादो खनसेनो इन्ट्रेस्ट ना जायगाबो बड'लेण्डआव दं। लाब्रा हमनाया माथो जानायरा Kurmina ada isi. Narzi. Salih Narzi. Taman beku banyak mama nanggur na. Nafam. Nafam banyak Lima bustu bila apa? Buka 30 years sama nama bila. 30 years old. Muncang dia. Sebenarnya Korea. Jangan marah ya sudah. Lawan. Korea. Landscape nama namanya itu. Iya. Ayo mencari tulanan Saya adalah Korea scenery. Komni. Abu Dimu, Idris. Idris kau. Popular na. Department of Political Present Rama Project Malamanya Arna
बायो खनजोबो बेखौ बामबोला खालामनांगौ नाया बरिया सेल्फि nó bu là nấu lưng chứ yo yo bila ta hành chưa được đây kìa video langsung lah dah ke tapi belum mau dah nunggu satu lumba kita ada siklan everyone गासिखौबो हामबायो बे आंनि साल' आरो इउटुब चेनेलखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदोंब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै जाबाय आरो जाहाथे नोंसिनि गेजेराव बेबायदिनो मोजांनिफ्राय मोजां साबसिननिफ्राय साबसिन जों भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे कमेन्टआव बुंबावदो भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना माबायदि बानायबावनांगौ खेबनायफ्रा मोजां जाहाथे खालामनानै माबाना हरदो आरो नोंसिनिसै